क'क्राझार जिल्ला एबसुआ 55थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनो साखाफारा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलाइसुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव क'क्राझार जिल्ला आबसुनि 55थि थान्दै जख'न्थाइया फैगौ 2024 इं मायथाइनि जानुवारि 12, 13 आरो 14 खालाराव खुंफुंनो लानाय लाइखुन्थियाखौ दिनै गायसनबाय। दिनै लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारिजों लोगोसेनो बानजाय आफादनि गाहाय मावख'खौबो बेखेवो। 55थि थान्दै जख'न्थाइ खुंफुंनायनि गेजेरजोंनो सोलोंथाइ बिथिङाव, गेलेनाय बिथिङाव, हारिमु बिथिङाव, आबाद बिथिङाव आरो रांखान्थि बिथिङाव जौगाहोनांगौनि थाखाय 55थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिखौ लानाय जादों होनना जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायना होयो खाम्फा बसुमतारिया। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि थान्दै जख'न्थाइ बेखौ खुंफुंनो थाखाय कसुगाव दख'रानि सिङाव थानाय जलेश्वरी दालाइसा आफादनि साखाथियाव थानाय जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव दिनै गाहाय खुथिया बा लाइखुथिया गायसननाय बे हाबाफारिखौ खालायनाय जाबाय। थांनाय समाव जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बानजाय आफाद मोनसे दानायनि उनाव दिनैहाय जोङो गाहाय खुन्थिया गायसननाय लोगोसे गाहाय मावख' बेखेवनाय बानजाय आफादनि बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों। दा बेनि गेजेरजों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे माखासे मावनांगौ हाबाफारि बर' हारिनि गासै समयसा जेंना थासारि बेफोरखौ मावनांगौनि थाखाय जों बेवहाय मोनसे स्र' खालायनानै सावरायनानै जोङो इयुनावहाय जोङो बर' हारिखौ बा बे ओनसोलखौ माबोरै गोजोन मोनसे थासारियाव लाबोनो हागोन बा सोलोंथाइ बिथिङाव जों माबोरै दावगाहोनो हागोन बा रांखान्थि बिथिङाव जों माबोरै दावगाहोनो हागोन बा जोंनि आबाद फोथाराव जों माबोरै दावगाहोनो हागोन बा गेलेमु बिथिङाव जोङो लाइमोनफोरखौ माबोरै दावगाहोनो हागोन बा जोंनि जे हारिमु बिथिङाव जों माबोरै लाइमोनफोरखौ दावगाहोनो हागोन बेनि सायावहाय जोङो गुवारै जोङो सावरायनाय जागोन। बेवहाय लोगोसे गोबां हाबाफारि लानाय जादों। जोङो गेलेमु बिथिं, हारिमु बिथिं लोगोसे जोङो थुनलाइयारि बिथिं जोङो बेवहाय बादायलायनाय कम्पिटिसनबो लानाय जादों। दा बेनि गेजेरजों बे ओनसोलाव जोङो मोनसे गोथौ फोथायनाय दं। बे ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जोंनि हाबाफारिखौ दोलै नोगोरै बाहागो लानानै बिथांमोनहा खुंफुंनानै हरगोन आरो मोनसे मोजां बे ओनसोलावहाय जौगानाय बा गावजों गाव गोरोबलायनाय गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनहा दावगानानै फैगोन। दिनैनि थारिखआव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय हारिनि थाखाय बा ओनसोलनि थाखाय बा बिटिआर हालामनि थाखाय खामानि मावबोदों। जा दिनै जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजिताव जाथिनि थाखाय रैखाथि होनाय आरो जाथिखौ माबोरै गोजौ फारसे लानानै थांनाय बा जोंनि हारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' माहारि दानाय आरो हारिनि अलखद समाव रैखाथि होनाय बेनि सायावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों। दा बे संबिजितखौ दहाय होनानै दिनै जोंहा बोसोरफ्रामबो जा कनभेनसन डेलिगेट कनभेनसन आरो बोसोरनैजों जोङो कनफारेन्स हाबाफारि खुङो। दा दिनै जोंनि जे 55थि डेलिगेट कनभेनसनखौ जोङो बेवहाय जोङो गोथौ आरो गुवारै मोनसे थांखि लानानै जोङो बेवहाय खुंनो थाखाय साखाफारा जादों। दा निस्सय जोंनि जे थांखि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बियो मोनसे थांखि बियो निस्सय जाफुंगोन आरो जोङो ओनसोलखौ जोङो साबना हामना खालायनो हागोन बा इयुनाव फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बेनाराव थानानै जोंनि रायजो राजानि थाखाय बा ओनसोलनि थाखाय जोङो खामानि मावलांनो हागोन जोंहा फोथायनाय दं। थान्दै जख'न्थाइखौ माब्लानिफ्राय खुंफुंगोन? फैगौ 2024 जानुवारि दाननि 12, 13, 14 खालाराव जों बेवहाय थि खालायनाय जादों। बेवहाय जोङो गिबि सानखालि जोंनि गेलेमु बादायलायनाय आरो हारिमु बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि जागोन। जोबथा सानखालि जोंहा अपेन सेसन बेवहाय जोङो गेवलां मेल थि खालायनाय जादों। बेवहाय जोङो जोंनि जे गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे बिटिआर खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां गेदेर प्रमद बर' बिथांजों लोगोसे आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म मानगोनां बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जोङो बेवहाय रायमना नेसनेल पार्कनि साखाथि बेवहाय जानाय हिसाबै जोङो रायमना नेसनेल पार्कखौ लानानै बेखौ जोङो जौगाहोनाय आरो बेनि सेफगार्ड होनाय आरो बेनि सायावहाय जोङो माबोरै टुरिस्टफोरखौ
बाहाय बाहागो लाहोनो हायो मैखोमै बिनि सायावहाय जोङो मोनसे सेमिनार सावरायनाय थि खालायदों। लोगोसे बेवहाय जोंनि जे रिसर्स पार्सन बिथांमोनखौ जोङो हांख्राय हरनाय जादों। दा बेफोर गासैखौबो आयदाफारिखौ लानानै मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय थि खालायनाय जादों। बे समाव बड'लेण्ड रादाब, बर' खौरां नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरग्रोबाय। जे फैगौ जानुवारि 2024 मायथाइनि 12, 13 आरो 14 अक्ट'आव जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि 55थि डेलिगेट कनभेनसन, बियो जलाइस्रि प्लेग्राउन्डआव जागोन। दा दिनै जोङो बिनिनो जेनाखि लाइखुथा एबा गिबि खुन्थिया बेखौ गायसनखांबाय आरो बेजों लोगो लोगो जोङो आरसिनि अफिस बेखौबो बेखेवखांबाय। दा आङो बेखौनो बुंनो सानदों, जोंनि जेनाखि जानो गोनां जेनाखि कनभेनसन, बे कनभेनसना जाहाथे मोजांथारै जायो। बेवहाय आरो बयबो साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयबो अनलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव गोसो मोदोम होनानै बाहागो लानानै जाफुंसार खालामो। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बयखौबो सान्थि भाबै खावलायो।